बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। चिराङाव रैखाथि हान्जानि जवानखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारो। चिरां जिल्लानि बिजनी थानानि सिङाव थानाय कसदहायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जालाङो। आसाम सरकारनि रैखाथि हान्जानि जवान इयाद आलीआ बिजनी पुलिस थानानिफ्राय गावनि खामानि फोजोबनानै हरनि खमैबो 12 रिंगासो समाव न' फारसे थांबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा लामायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै खास्रि बिस्रि बुथारो। बे जाथायनि उनाव जाथाय जायगायाव चिरां जिल्ला आरो बङाइगाव पुलिस बिबानगिरिया सहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। नैथियाव दङ। दिनै फुंबिलि 8 रिंगा 45 मिनिट समाव आफां आसामनि माखासे जिल्लाफोराव बांग्रिंआ सोमावलांदों। बांग्रिं मावजेननाय जायगाया बांलादेश हादरनि राजथावनि ढाकानिफ्राय साहा 123 किल'मिटार जानथायाव थानाय शेरपुराव 10 किल'मिटार गोथौथिनिफ्राय जादों। बे बांग्रिं मावनाय जानथायाव भारत हादर आसाम रायजोनि गवालपारा जिल्लानिफ्राय खोला सोनाब बाहागोनि 23 किल'मिटार जानथायाव होनना मिथिनो मोननाय जादों। दासिम बे बांग्रिं मावनायजों रावबो जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। आसाम सेस्मोलजिस्ट बिफाना मिथिहोनाय बादिब्ला बे बांग्रिं मावनाया 5.2 रिक्टार स्केल। बे बांग्रिंनि उनावनो गवालपारा जिल्ला जयपुरनि गंसे फुख्रिनि दैया गोदोखांनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइराल जायो। लोगोसे सापरनि पुथिमारियाव हा खुरखालाङो। थामथियाव दङ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर दिलीप कुमारआ दिनै फुंबिलि समाव 98 बोसोर बैसोआव जोबथाहांबोयो। बिथाङा थांनाय साननैसोनिफ्राय फाहामथाय लाबाय थानाय मुम्बाइनि PD हिन्दुजा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। ब्रैथियाव दङ। दिनै फुंबिलि समाव हाजोआव गुलि गावनायनि जाथाय जालाङो। पुलिसनि गुलियाव सानै दुथां डकाइतआ जोखोम जायो। डकाइत सानैखौ फजल हक आरो जाकिर होननानै फोरमायदों। पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजानायावनो पुलिसआ सानैखौबो गुलि गावो। हाजोनि सकमतलियाव जायो बे गुलि गावनायनि जाथाया। पुलिसआ सानैखौबो खाना लाबोबाय थानाय समावनो जायो बे जाथाया। गुलि नांजानाय फजल आरो जाकिरखौ फाहामथायनि थाखाय GMCH सिम दैथायहरदों। गुबुन गुबुन दायगोनां खामानियाव सोमोन्दो दंमोन फजल हक आरो जाकिरा। बाथियाव दङ। ADGP हेरेन नाथआ बुंदों, बर' हाखौ गोजोन गैयै खालामनो नागिरग्राफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। बर' हायाव दा आरो गोजोन गैयै खालामनो होनाय जानाय नङा। दा बयबो गोजोन लुबैयो। सोरबा जुदि जोंनि बाथ्राखौ खोनासङालासिनो बर' हायाव गोजोन गैयै लाबोनो नाजायो, अब्ला बिसोरनि बेरेखा गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन। बे बिबुंथिखौ होदों आसाम पुलिसनि जर'खा खोन्दोनि ADGP हेरेन नाथआ। बाक्सा जिल्लानि बर'मायाव दिनै हाथियार गारनानै सरासनस्रा जिउ खुंनो गिदिंबोफिननाय NDPनि केडारफोरनि मोनसे गावनि आथिङाव गसंथिनो हानाय मावबादायाव बाहागो लानानै बे जर'खा खोन्दोनि ADGP हेरेन नाथआ बुङोदि दासिम बिटिआरनि माखासे मानि सेंग्राफोरा हमजादों। बिसोर समाजाव गिदिंबोफिनथों। बिसोरनो जेरैबायदि मदद नांगौ बेखौ होनाय जागोन होनना। दथियाव दङ। दिनै 22 नं कक्लाबारि बियाबनि मानास मावजि गेन्द्रि सुमबागान VCDCनि मावथिफोरखौ लानानै बियाबनि सिङाव थानाय जेंनाफोरखौ लानानै सावरायज्लायनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लायो। खौरांगिरिया प्रमद बर'खौ हाग्रामा महिलारिया BJPआव जयेन जागोननि सोंथि सोंनायाव बिथाङा बुङोदि नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौ दसे जिरायथ'नो होदो। सुबुं बिजोङाव सानफ्रोमबो सोङै सोङै बिथांखौ जोबोर डिस्टार्ब खालामगासिनो। आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। दिनै हाग्रामा महिलारिया दुखुआवनो गोबाव सम जाबाय काउन्सिलावनो फैयाखै। बेवहाय आंहा बिथांखौ मा बुंनांगौ। जुदि बिथाङा काउन्सिलाव फैयोब्लासो बिथांखौ आं मिथिगौमोन। बिथाङा मा खालामदों मा खालामाखै। आं बिथांनि गोसो सिंनि बाथ्राफोरखौ मिथिया। BJPआव थाङो ना कंग्रेसआव थाङो बेफोरखौ सिगांनिफ्रायनो खालामबोगासिनो दं। गोदान खोथा नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।